खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बोरबावबाय सय माजियाव जे फबाननाय महर लानो सोनाफोर दा मुगाय ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबबाय सानदोंमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक खालामनानै शेयार खालामलांबानो जाबाय आरोना नैबे ब्लगखौ बानायबाबो आंना मबाइला नो सार्भिस ओमफ्राय मा होनो सिगां ब्लगआवथ' आं खिथादोंमोन एसे हाजि मिनिलायदोंमोन सानाया खारबाय मुलि जायाखै होननानैहाय जै बेलासिबाय 2:30 3:00 जाबाय माबा ख्राब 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 नाथाख्रि सिन्थायनो माने बोरैबा जाजोब्बाय आरोना लर ओंखामखौ बे कन्डिसन एखे कन्डिसन खुनुरुखुम जादों सोनाफोर आङो जालायलांदोंमोन मानसियाबो मबाइलखौनो बिदि हमबाय थानो हाया आरोना हमबाबो आखाया थोर मावलायलायो दुरबल मोननायानो मानसिया आरो खयदिन थाबावगोन 6 दिन 7 दिन जालायलांसै ओमफ्राय आङो बयखौबो सोंबाय गोजांदों नामा नोंसोर होननानै न'आवहाय रावबो गोजाङाखैनो आं हारसिं गोजांखांगासिनो दं आरोना सेन्देलसो गानलायबावबाय आं न' सिङावनो ओमफ्राय पेरासिटामलाबो गरसेल'सै बेखौनो गब जाना होनोसै आङो मुलि जाथ'ला सानदोंमोन पेनकिलारखौथ' जायासै जानाया ओमफ्राय दा गोजांखांबोदों सिंनिफ्राय पेरासिटामलखौ गब जाना होनोसै सनाफोर ओरैबादि अबस्था मा जाखाथाय मिथिला ना उन्दुफ्रावसो फांसनफ्राव बायफ्लेला जोबखो ना माखाथाय आं बाबायसो आरोना थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिन ब्लगसा बेजों लोगोसे नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो जानोसो होनदों जानाया मालाय खम खस्थ' ना दैखौनो मोननो हायो ना मुलिखौनो मोननो हायो थाबथागुलायनाय मोनो आरोना मा होनना बुंनो हाथायजों लोगोसे गारामायाबो बुख्रांजोब्बाय नालाय दोलाजोबनायबो मोनबाय आं गारामाखौनो माने जा मरलाङो खहे जालायनांगौ टनसिल बेमार बायदिसो जाबाय एफाजोंनो आरोना नैबे खनायाव बोरैबा एकदम दोलानाय बायदि मोनगुलायबाय आरोना नाथाय उफाय गैया मन' नांगोन जा हायो एसे एनैबाबो ओमफ्राय दान्दिसे उनाव आंनि हालोदखौ नायदो आयौ खानायालाय बोरै जाखो खानायखौनो खानाखै आं दहाय लोबदोंबाबो फिसाजोखौ गारखोमाबायनानै खोथा एकदम सिटखिबोबाय आरोना बाजाराव थांनो सोनाफोर बाजाराव स्कुटिजोंनो थांगौमोन आङो बांला होननायाव खिन्थु जि गोजांस्रोनाय मोन्दों ओमफ्राय ओंखाम संग्रायाव मना लायनो हाला नालाय बिहरनोबो गिबाय रावनावबो दाना आन्दाज मोनगोन बिसालनि मनाखौनो लानानै एकदम फैबाय आङो आयौ फासे फैसा बेखौनो बावबाथाय थैबायहाय बावाखैहाय बाजाराव थांसै सोनाफोर मैगं थाइगंआनो जेबो गैला खालि मुदुफुल थाइसेल'सै आरोना ओमफ्राय आफा इसोर आखाइयाव बारा हमनो हाया आरोना मबाइला दा आं एसे आवगायलांग्रोसै बंनो थाबायनोखौबा गिया लोमजाबाबो आरोना खाराबथार हाथाय थाथाय बुख्रांबाबो थाबायनायखौ आं गिया बिराद मोजां मोनो नालाय आरो थाबायखानांगौ मानसिया दासो बिराद दुब्ला जानानै दङ थेवबो थांनोसै रिक्साफोरालाय मोनो एभेलेबेल आरो लेंहरबाबो मोनो ओमफ्राय आंनो लेंहरखायाखै आंनो थांगोन आरोना नै दाख्लै आब' बिजाव जालाय खिनाय जायगाखौ मोनफैबाय आङो बिराद सामथाय दङ जानाय नङा दख'ना बोखोआबा आं बिराद सामथायखौ बख'बाय थानो बायो बख'नोथ' बाया ओमफ्राय सोर साबेसेनिखौ बख'नो जाबाय आरोना फिसाजोनिखौबो बख' फिसालानिखौबो बख' बेबो बहा थाङो गस्ला पेन्ट गासिबो सामथाय अखा थाइफ्रिदों फिसा ओमफ्राय बिराद मोजां बार खोलो आरोना आखाइ रुवायजोब्बाय सनाफोर एसे आवगायलांग्रोसै आङो रिक्साफ्रालाय नै थांबाय थायो थांनायालाय ओमफ्राय आंनो गाखोयासै आरोना बार खोलो गोजोन बिफांबो जा मोजां मावगासिनो बिलाइफ्रा थाबायलांनोसै आङो गैया सनाफोर फैनानै आङो नेटवार्क फुरा मोनग्रा जायगायाव मोनफैलायबाय आरोना माने आङो ब्रिजखौनो बारबोबाय ब्रिज बारबाथाय आङो नेटवार्कआ फुरा मोनखायो एयारटेला जिअ'आबो मोनबावोसो ओमफ्राय दा मोननैबो नो सार्भिस बियो सिमनि दाय नङा मबाइलानो बोरैबा गन्डगल जालायबाय खोमा मा होनबावनो आरो हारसिं फाहामनो एसे नाजानायनोसै हायाबाथ' आरो मा होनबावनो मारगुरि जासिगोन आरोना बेफोरनोसै मैगं थाइगं माने सिदा फैनानै आं बाजारखौ खालामखाबाय बेलेग दखानावबो आं जाग्रा लोंग्रा लायबाय ओमफ्राय बेहायबो लाबाय फुथुमबायनाय जाबायानो आरोना उनाव हाबफिनबाय सनाफोर रिक्सायालाय दङ ओइनि लिंबालाय फैगोन ओमफ्राय आंनोबा दादागिरि रिक्सा गाखो होननानै फैबाय दाना ओमफ्राय मनिया जा अजन जाबायना खस्थ' मोनबाय ओमफ्राय थेवबाबो थाबायलांनोसै
बैयाव बिदिनो अनलाइन खामानि मावग्रा गथ'खौ एसे नायहोबायनो सानदोंमोन आङो मबाइलखौहाय रोंगोन नामा फाइटि होननानै गथ'आ दखानखौनो खुलियाखै आरोना मनाखौ बिदिसो लाबाय आङो 5 केजिनि बारा दं बेहाय आलुआनो सेरनैखा सामब्राम 300 ग्राम बहल सेरसे दा बुंसै 6-7 केजिसो दं आरोना मा होनो गोदो क'क्राझाराव थांथ'यैयावहाय बाजाराथ' बैथिं जाबाय नालाय बै कारेन्ट मोनै नुहुरनाया ओहो बिनि आगोलबावसो बिनि आगोलबावजों थाबायलाङोमोन आरोना जोङो ओरैबादि थाबायनानै ओमफ्राय फैनायाव मैगंखौ मनासे जानोसै ना बायै लाबोयोमोन आरोना समबार आरो बिस्थिबारबाथाय बाजाराव थांसै बारस' फैनोसै ओमफ्राय बायै लाबोनोसै बे लामा गोलावजों थाङामोन बेजोंसो बारस'जोबोमोन ओमफ्राय बैथिं सर्टकाट जाहैनोसै आरोना बै आब' खिनायथिंजाय नैबेखौ थागथिं मोनफैयो आरोना थफ्ला बायै फैबा गोदो-गोदाय दा जालाहाय नै इथा फाथा मा फाथा आरो हाखरबो जावबाय आगोलावबो हाखरखामोन थेवबाबो फुख्रि आलि थांलाबायोमोन आरो बै इथा फाथा लांदांमोन नालाय हाद्रि गुफुंलायनाय थाङोमोन आरो मा जोङो आंबो बारस'नानै फैफिनबाय ओमफ्राय मिनियाबा मिनिजालासोहाय जिबनफ्रानो सयथिबो हा मबाइलखौ मा खि खालामबावनांगौ जाखो आङो सिमखौबो बख'नानै सिम 1खौ सिम 2 हरलायबाय सिम 2खौ सिम 1आव हरलायबाय दसे सुइस अफबो खालामबावलायबाय आङो गैया र' दा मानि मबाइलाव एसे चार्ज खालामनानै नायनोसै आं हायाबाथ' आरो थैदो मेंबाय मेंनायालाय मोननोसै सुनाफोर आंबो नै स्कुल मोनबायानो जोलैयाबा मा अबस्था जानानै दङ गाबदोंबाबो आंनो फन हरबाबोथ' मोनखाया बिमाना दिनै न' सार्भिस सिरि खोनादों गाबाखैबो दां नायहैगोनसै आं बार र' मोनागुलायनानैसो आङो मबाइलखौ अन खालामफिनबाय मानो होनबा जै फैदों बेगबो दोनाखै फास्राबो दोनाखै आथिं सुनानै खामसालियावनो फाखायावनो दामब्ले जिरायनानै आङो मानि मबाइलाव इउटुब अन खालामनानैहाय मा होनो चार्ज खालामनानै नायबाय आरोना उल्थां फाल्थां खालामनानै आंनि मबाइलखौ सेरखानि खालामजोबनानैबाबो आङो साक्सेसफुल जानो हायासै आरोना ओमफ्राय अब्लासिमावबो आङो मानि मबाइलाव एक्सट्रा नेट सोनानैहाय वाइफाइजोंहाय भिडिअ आपल'ड खालामनो नाजागासिनो दङ आरो लोगोफोरनि भिडिअ अन खालामनो नाजागासिनो दङ मोनहां टावारजोंहाय दा मा खालामबावनो मिथिया गैया आरोना ओमफ्राय जोगोनार सैसे लाबोदोंमोन आङो बेखौ एवनोसै माने एवगासिनो दं आङो भाजा आरोना ओंख्रिया बेनो ओमफ्रायहाय माबा थाइबें खाजि हागोन आरो नों दहाय आं हाथायाव थांबा गाबाखैना बाजाराव थांबा गाबाखै सना माया बिस्कुटसो लायदों ना बिस्कुट लायदों होननानै थादोंनो मा होनदों मा गाबाखै नों देरबाय नामा बिदि गाबनाङा ओंखायनोथ' फैनानै ओरैबादि जाबायबोथ' फार्स्ट बिस्कुटखौ आरोना गाबनांला दे मैया गाबदोंमोन दाखालि गाबदोंमोन नालाय गाबदोंमोन एबारना गाबनांला दे मा आया देनानै गाबो नों दिनै गाबाखैना माया ओंखायनोथ' मेथाइ लाबोबाय नोंनो मैसो गारामा लाबोबाय बिस्कुट लाबोबाय पक'रा लाबोबाय ना बिदिनो माखौ नेनांगौ दे आरो माया ओंख्रि लाबोबाय आलु लाबोबाय दे संख्रिजों दै गुदुंजों गुल गुल खालामसैलाय लोगोफोर अरे बाबा एथ'बां सायाखैबाबो दहाय पेरासिटामल जानायानो एसे थिग दंथ'यो ओमफ्राय ओंखामखौ उखैदों बोरै जानो बिस्कुट मोननै जादोंमोन बेखौनो 80 घन्टा लाबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि मोनसे प्रब्लेमबाव रागा जोंबाय जोङाबा गैया आं हले सेयार खालामगोन डाइरेक्ट हाथायजों अरनो हाला ओमफ्राय बे सालायजों नारै लांनाया बे सालायनि गोजौनि जिरखङा दोलालायबाय आंना बेजोंसो नारै गारामासिम लांदों नालाय ओंखामखौहाय जाखिनि जादों बेखौहाय जिरखङा दोलालायबाय आरोना जेम मोनलागासिनो दङ डेन्जार अन्दराबो मा जानानै दङ गिबायसो आङो सनाफोर उदै थुदै गिनायसो मोनलायलायबाय आरोना जारलासो एसे गुल गुल खालामग्रोनोसै एकदम गुदुं दै लाबोबाय नै एसे सेकबो होनानै लानोसै आयदै सारा जेम मेकआप होनाय बायदि जारां जालायथारो दै गुदुंजों गिलासनि दै गुदुंजों सेक होजानानै आरोना
ओइ बाबा इसान संख्रि लायलै आंनो संख्रि नाङाखै ओमफ्राय आरो भिडिअखौ फोजोबनोसै आं मोनसे खोथा बुंनो बै मालाबानो खनसे जानायावथ' सनाफोर गोमोरै गलायदोंहाय बिदि हाथाय बुनायनिफ्राय आंना ओमफ्राय आं गोमोरै गनायखौ मा खालामदों जिखौ गुफुर लाबाय जि लाखानानै साफानो ओरै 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 थुबाय आरोना जेराव एसे दुबां दुबां मोन्दों जेराव माने बे हाथायजों सिथाबनाय मोदोम बारायनायानो आरोना ओमफ्राय हागोमा रज'नायानो साइडआव फैनाया ओमफ्राय गोमोरै मोनबोलायो आरोना ओरैबादि अबस्था बेखौबो बिदिनो एन्टिबायटिक गारजानानै हामलांदों दाबो गोमोरै दं नामा चेक खालामगासिनो आं गोमोरै गैया आरोना गोमोरै दंबा सानाया बेलेग जाखायो ब्रां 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 बोरैबा साखायो जि साफा लानानै नायगासिनो आं जि गोसोमजों खालामलाय गुफुरजों खालामलाय आरोना गैया एबारना बे बुनायानो बुनायसै एसे अभार गोबाव थाबाय आंना ओमफ्राय आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै थ' जायफोर आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच दासिमबो हामाखै सनाफोर